खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 5 जुन 2026 मायथाइ एबा 21 जेठ दान 1433 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि साहस आरो समाजारि बेंखनखौ बांहोनाय सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सानस्रिफोरा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय जर'खा गोसो होगोन, जाय नोंथांनि थामानखौ बांहोगोन। फालांगियारि बिथिङाव दिनै मोनसे गोदान गिदिर सौदाखौ थि खालामनो हागौ, जाय इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। जुलि जायै सोद्रोमानि हाबानि थाखाय मोनसे समायना प्रप'ज जानायनि थाखाय नखराव गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन, खालि मोनसे समानथि आदारखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा केसर गाब। वृषभ राशि। बे बृहस्पतिबारा रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि थाखाय जोबोद खाफालगोनां जागोन। गोजाम रां थिसननाय एबा आजै-आजौनि सम्पथिनि गेजेरजों हरखाब गोनां रांखान्थियारि मुलाम्फा मोन्नायनि गोबां जाथावना दं। खामानि मावग्रा रोंग'साफोरा लोगोफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। खामानिफोरखौ थि समाव फोजोबनायखौ थि खालामगोन। न'आवनो मोनसे धोरोमारि एबा गोथार फोरबोनि बिथांखिफोरा महर लानो हागौ, जाय नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गावजों-गाव मोजां मोनलायनायखौ बांहोगोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों रंजाथाव हाबाफारिफोराव सम बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि गावारि गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि खामानि थिलियाव जायखिजाया जेथोगोनां दावराव-दावसिखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांजागोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोरनि लुबैनाय बादियै गोदान अर्डार मोननायाव गोजोननाय मोनगोन। बिदा-फंबायजों गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया दिनै जोबगोन आरो सोमोन्दोफोराव मोनसे गोदान गोदै सोमजिगोन। फरायसाफोरनि थाखाय साना नाजानाय बांहोनो आरो जायखिजाया गोदान बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांखौ सांग्रांथि होदों दि थाबैनो जेबो गिदिर राङारि थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। फालांगियारि बिथिङाव सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव बांद्राय फोथायनाय दाहो, नङाब्ला नोंथाङा खहा जानो हागौ। नाथाय सानजौफु उनाव गोजान हादर एबा अनलाइन बिजोंजों सोमोन्दो थानाय फालांगियाव सानस्लाबै जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि बिबानफोरनि थाखाय मोनसे गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ, नाथाय बिमा-बिफानि हेफाजाब होनाया गोहो होगोन। मेडिटेशन आरो प्राणायाम खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि सुफुंजायै लुबैनायफोरखौ सुफुंनाय आरो आयनि गोदान फुंखा बेखेवनायनि सान जागोन। जुदि नोंथांनि रांआ गोबाव समनिफ्रायनो बबेयावबा थाबथानानै दं, अब्ला दिनै एसे नाजानायनि गेजेरजों बेखौ मोनफिननो हागोन। समाजारि आरो राजखान्थियारि खामानिफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरा मोनसे गेदेर बिबान एबा मासि मोननो हागौ, जाय नोंथांनि अनसायजानायखौ बांहोगोन। गथ'फोरनि फारसेनिफ्राय सोलोंथाय एबा केरियारनि बेलायाव मोजांसिन खौरां मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गावजों-गाव फोथायनाय आरो गोख्रों जानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। कन्या राशि।
साख्रियाव नांथाबनाय आरो जिउ खुंनायाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनि बिगोमाया नोंथांनो मोनसे गोदान आरो गोनां बिबान होनो हागौ। फालांगियाव गोदान बायग्राफोर दाजाबदेरनायजों मुलाम्फाया बांगोन। नखरारि जिउआव गोजोन आबहावा थागोन आरो बिफाजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गोदान गारि एबा हा बायनायजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइनि खामानिया दिनै दावगानो हागौ। देहायारि महरै नोंथाङा फिट आरो सावस्रिनि थाखाय मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि, खाफालनि आबुं हेफाजाबजों दिनै नोंथाङा जाय खामानिफोरनि बाथ्रा सानदों बेफोर गासैबो खामानिफोरा जेबो हेंथा गैयाजासे जाफुंगोन। नोंथाङा धोरोमारि आरो समाजारि फोरबोफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन, जाय नोंथांनि गोसोआव मोजां गोहोनि बोहैथि लाबोगोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजानाय फरायसाफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। गोलाव जानथायनि फालांगियारि दावबायनाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों थागोन आरो नोंथाङा नखरनि गोनांथिफोराव उदाङै खर्सा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। वृश्चिक राशि, दिनै सांग्रांथिजों आवगायलांनो सानसे इसारा होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथिखौ नोजोर लाखि आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। सावस्रियाव सोलाय-सोल' जानो हागौ, बेनिखायनो बोथोरारि बेरामफोरनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला रांआ थाबथानो हागौ। नाथाय बिजिरसंनाय, बिगियान एबा आसार-खान्थिफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गोथौ मोनदांथि आरो जाफुंसारनाय लाबोगोन। इसोरखौ फुजिनाया गोसोआरि बोलो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। धनु राशि, दिनै जुलियारि जिउ आरो बाहागोदारि फालांगिनि थाखाय जोबोद गोमोथाव जानो थांगासिनो दं। गावनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै आबुङै जोबलांगोन आरो नखराव गोजोन आरो सुखुनि खोथा लाबोगोन। नोंथांनि फालांगिनि थाखाय गोदान गिदिर अर्डार फैनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मान-सन्मान आरो मुंदांखाया बांगोन। जुदि नोंथाङा हाबा जायाखैब्ला दिनै न'आव जुलिनि सोमोन्दै सावरायनाया गोख्रोंसिन जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन आरो नों थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना सुथुरफोरनि सायाव नोंथांनि देरहानायनि सान। बिजिरसालि एबा आयेनारि बिथिङाव गोजाम बिजिरनाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। साख्रि मावग्राफोरा गावसोरनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन आरो लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि गोहोमा बांगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया गोजाम दाहारखौ सुख'नायाव गिदिर जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिमानि फारसेनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रिनि जौगानाया थाद'नाय गैयै सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना फरायसा आरो लाइमोनफोरखौ गावसोरनि जिउ राहायाव मोनसे गोदान बिरखंबो होगोन। फरायनायाव नोंथांनि एकाग्रताया बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि फोरोंगिरिफोरनिफ्राय आबुं सुबुरुन मोनगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय माखासे गिदिर आरो गोजोनथाव खौरां मोन्नायनि जाहोनाव नखराव रंजानायनि आबहावा जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउ खुंग्राफोरनि थाखाय दिनैनि साना रमान्सजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों बबेयावबा बाहेरायाव थांनो हागोन। हरखाब माखासे थाबथानाय रां एबा लटारिनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि आबुं गोसोआ नखरनि सुख-सुबिदाफोरखौ बांहोनाय आरो बिमा-बिफाखौ सिबिनायाव थागोन।
गोदान न', फ्लेट एबा हा बायनायनि थांखिफोरा दिनै गोख्रैथि मोनगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा न'निफ्राय खामानि मावनो खाबु मोननो हागौ एबा माखासे गोजोनथाव बिबान मोननो हागौ। फालांगियाव दिदोमथि सोलिबाय थागोन। बेलासि समाव नखरनि बैसोगोरा सोद्रोमाफोरजों मोनसे गोनां नखरारि आयदानि सायाव गोथौ सावरायनाय जागोन, जाय नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।